खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गवालपारा जिल्ला रंजली थानानि सिङाव थानाय धनुफाङानि मादां गामियाव दैमानिफ्राय बाला बोखांनाय मेसिन हमदों हाग्रा बिफाना देवसिला दैमा बिखानिफ्राय रायजोफोरनि हेफाजाबाव हमनो हायो गंब्रै बाला बोखांनाय पावार पाम्प मेसिन। गवालपारानि दुधनय कृष्णाय आरो देवसिला दैमानिफ्राय गोबां बाला माफियाफोरा खान्थि सिफायना मेसिनजों बाला बोखांना दैमाफोरखौ सिलिंखारनि लामाजों नारहरदों। गेलेमु बिथिङाव फिन सानै बर'नि फिसाया मेडेल देरहानो हानानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। सानै बर'नि फिसाया खेल' इन्डियायाव बादायलायनानै मेडेल देरहानो हादों। क'क्राझार जिल्लानि सानै बर' लाइमोन जनिला ब्रह्म आरो भबानी ब्रह्मआ गुवाहाटीयाव थांनाय 28 आगस्टनिफ्राय 29 आगस्टसिम खुंजानाय खेल' इन्डिया वमेन वुसु कम्पिटिशन 2023 आव बादायलायनानै मेडेल देरहानो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। बिसोर सानैबो कलकातायाव खुंजानो गोनां जनेल लेभेल खेल' इन्डिया वुसु कम्पिटिशनाव गेलेनो थाखायबो सायख'जादों। बावैसो सान सिगां UPPL दोलोआव जयेन जाफैनाय कास्टम बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। बिटिआरनि मुस्लिम हारिया UPPL दोलोखौ फैगौ बिसायख'थियाव देरहाहोगोन। UPPL दोलोखौ देरहाहोनो माइनरिटि सेलआ बिटिआरनि गंफ्रोमबो मुस्लिम हारिनि नखराव थांगोन आरो सावरायहैगोन जेरैबायदि बिथांमोननो नटिस होगासिनो। प्रमद बर'आ बिटिसि खुंथायाव फैनायनि उनावनो मुसलमान हारिखौ टारगेट खालामदों। बिसोरनि गथ' गथायफोरा मोजां सोलोंथाइ मोनाखै। संसार जानायनि बेलायाव हानि जेंनाजों लोगोसे मुसलमान हारिनि सुबुंफोरखौ जेंनायाव खोख्लैदों होनना गोख्रों रावजों फिनजाथाय होदों कास्टम बसुमतारी बिथाङा। दतमा ब्लक कमिटि लाइमोन गांखंनि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि बड' नेशनेल गेस्ट हाउसआव दतमा ब्लकनि सिङाव थानाय सा 100 लाइमोनफोरखौ लानानै UPPLनि बानजायनायाव मोगा-मोगि सोंनाय फिननाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लायो UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो दि दरं उदालगुरि लकसभा बियाबाव BJPआ बिजाथि होगोन आरो क'क्राझाराव UPPLआ बिजाथि होगोन। सेप्तेम्बराव आसामनि सा 6 केबिनेट मन्थ्रिफोरा क'क्राझाराव दावबायनानै जौगालु हाबाफारि बिथांखिफोरखौ नायसंफैगोन। UPPL BJPनि मददगिरिफोरा UPPL दोलोआव जयेन जादों होननाया नंखाय होनना राजकुमार नार्जारी बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।